ओइ दावहारुफोर, जानजिया खाफ्रादो। बेनो दावहाथिलि मुलुगनि सासे थार दावहारु जानायनि गोथार सम। फै दिनैनि भिडिअ'खौ जागायदोनि। आंनि मेगना होंगो दोंगो थुबुरसालियाव नों अनजालिखौ नागिरथिङो। नोंनि नुजाथियानो आंनि थुलुंगा। नोंखौ नुगौबा नोंनि लामाजों आंनि आगाना मिथिस्लाबै दावबायहैयो। जोंहानि गोबाय देराखौ फोस्रांना जाफुंगोन सानसे आंनि बे मिजिंआ। सासे अनजालुनि गोसोनि हास्थायनाय। गसाइया दादों नोंखौ गोजौआव सासे महर मोखां नायनो समायना। मै फेलेंगि बायदि खारनाय बारनायाव मेंनायनि अनजोंबो रुजुजाया। बैसागोनि गोदान बोथोराव मेथाइ खननाया आरोबाव सोमोनांहोयो। नोंनि गां गोनां गोसो बिरग्लियो गुवार अख्राङाव। गोरलै मिथिस्लाबै बिरै बिरै सानसे लामा आन्दायना मालायनि फानजारियाव जोबना दोनजायो। उरां फारां गोसोनि बेहायाव गावना। दानसोरां हरनि अखाफोर गावदां गोजां बोथोर फुंबिलिनि दुंब्रुद जारां सान। दैलाव गुवार दुब्लिनि रैसुमै सुदेम बार। बुकुल बिखानि दोमैलु मोदोमनाय। हाजोनि अन्थाइजों स्राय स्राय बोहैनाय गोजोन निजोरा। रानस्राव बोथोरनि अनसुलि अखा। सोमखोर हाजो सेर सेर मुखुब दावगाफानि बिरलांनाय। खालाबारि बेसरबारि समनि लोगोसे बिबार लाना बयखौबो सुग्लायहोनाय समायना मिथिंगानि महर। जिउआव बावनो हायै आबेग सारनाय। बाबा, नों जोबोद गोमोथाव। नों जोंखौ माब्लाबाबो गिनो जेननो फोरोङाखै। गोसोआव अराय बोलो हो। जोंनि फरायनायाव नोंसो बारा नाजादो। जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय सबनि फारसे साननायनि अनगा जोंनि इयुनखौ मोजां जाथो होनना गावखौनो 100% बावसोमदो। जोंनि मोजाङा नोंनि मोखाङाव मिनिनाय आरो फेलेंआ गोसोआव सानस'हायि दुखु लाबोयो। जोंनि थाखाय नों मा मावाखै? न'नि हा इसेजों जेबो थोआखै। इखोबो आइनि बेमाराव बन्दकआव दोनना जि इसे मोनदों हरनो गोनां जादो। माब्लाबा मोखौ गारि बोना, माब्लाबा मैगं थाइगं फानना, माब्लाबा मालायनियाव खामला मावना आरो माब्लाबा मैहुर खालामना जोंखौ फेदेरदों। आइखौबो जों फोथांना लाखिनो हायासै। सा ससेयावनो इसोरा लाना थाङो। आइया सा लोंना मोजां मोनोमोन। इखौबो माब्लाबा होनो हायाखैमोन। थेवबो नों जोंखौ फेदेरदों। नों सान्दुं अखा, गुदुं गुसु, खोमसि दावसि अराय जोंखौ बोलो होयो। नों माब्लाबाबो बायाखै, जिरायाखै आरो लोरबां जायाखै। मानोना नों जोंनि गावना। सासे गोरिब दुखुथिया बिफानि जिउ जारिमिन।